सनायानो खबसे गैयामोन आंनिया दासो भिडिअखौ नायनानै नुबाय आङो सना खबसे गानाखै नै ओमफ्राय बे सनाखौ आङो नै सिखारबाय फिसाजोआ आयौ मिनिदो बे सनाखौ आङो बेखौनो थुखैनायाव दैयाव होदोंमोन ओमफ्राय माबार थुखैनानै फुथुहैबायना ओमफ्राय सनाखौ गानफिननो बावदों आं नै लान्थुथ' दाबो लान्थुथ' दङ ओमफ्राय बिदिनो भिडिअ बानायबाय आङो सना होनानै थुखैयोबा खुगा नांनाय मानायफोरा खारोनो बेखायनो आंबो सना होनानै थुखैदोंमोन आरो हेलो एभ्रिवान वेलकाम बैक टू माय चेनेल नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायबाय आं लोगोफोर नोंथांमोना अन्नानै आंनि दिनैनि ब्लगखौबो जोबजासिम नायलांलायदो दायो एकदम फ्रेशखौनो जायाखै आं दासिमबो दुगैनो मोनाखै नै फिसाजोआनो दासो थुखैखांबाय आं बेखौ थुखैनानै फुथुबाय उन्दुबाय दा ओमफ्राय आङो दासो नै दुगैनोसै जिबो सुनो दङ बाजारनिफ्राय दख'ना गांसे लाबोदों दा बेखौनो सुनानैबो होनोसै ओमफ्राय नोंथांमोननो दिन्थिनि र' आं माबायदि दख'ना लाबोदों जोङो आगै मोनदांथिनि दखानाव थांदोंमोन ना बिनिफ्रायनो लाना फैदों ओमफ्राय ब्लाउसबो लाबोदों बिदि बुरजाथ' जेबो लाबोआखै ओमफ्राय मोनसे प्रब्लेम लोगोफोर नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायदोंबा आंनि प्रिभिउस ब्लगखौ नायदोंबा नोंथांमोना मिथिखाबाय माने बिदि जादोंथाय माने आंनि ब्लगा आं रायलायनाय जिथु भइस साउन्ड बियो साउन्डआ जायाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय बेबायदिखौ आङो नुनाया नुदों इउटुबफोराव नुदों आङो बे सर्ट्सफोराव बिदिनो जायोना रायलायनाया जाया ओमफ्राय गेजेर गेजेर बेलेग लेंगुवेजसो जाना होयो आरो बेलेग लेंगुवेज माने बिदि इंलिस जानानै होयो ओमफ्राय आंनाबो ब्लगा बिनि मैया दाखालि होनाय आंनि ब्लगा बिबायदि जादों आरो ओमफ्राय जाया माने आं रायलायनाया फैयाखै आं रायलायनाया मुद जानानै दं आरो ओमफ्राय मिथियाखैमोन उनाव फंबाया खोन्थाबाय आंनो नोंना मा भिडिअ साउन्ड गैयि होनना ओमफ्राय आं नायफिनबा नोंमारगौ बिदि साउन्ड गैयि जाना दं आरो ओमफ्राय बेखौ आङो डिलिट खालामलायनानै आरो रिआपलड होफिनबाय आङो रिआपलड होफिननायावबो ओमफ्राय बेबायदिनो जाफिनबाय आरो मोजां नाङाना लोगोफोर बेबायदि ब्लग भिडिअखौ बिदि रायलायनाय मानायखौ खोनायाबा नुनाया नुदों आङो सर्ट्सफोराव ओमफ्राय सर्ट्सफोरनिया बेलेग जायो ओमफ्राय ब्लग इमान गोलाव ब्लग भिडिअआवबो जुदि बिदि साउन्ड गैयि रायलायनाय मानाय गैयिबा नायनो मोजां मोनाना बरिं मोनो बेखायनो आंबो सुकुइनि रिआपलड होफिनलायबाय डिलिट खालामनानै आरो बिदिनो जाफिनबाय ओमफ्राय नै दा बे भिडिअआबो माबायदि जागोन आं मिथिला आरो जिखुनु आङो ब्लगखौ लाबाय बेबो माबायदि जायो होनानै नायनोसै आं लोगोफोर ओमफ्राय बेखौ खालामफिनजायो ना मायो नोंथांमोना सोरबाफोर मिथियोबा अन्नानै आंनो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर लोगोफोर आं बेखौ खालामफिननो लुगैदों आरो बारा रोंबाङाबो ना आङो नोंथांमोना खोन्थाहरलाय बेफोरबायदि रायलायनाय साउन्डखौ बोरै खालामफिनजायो ना खालामफिनजाया अन्नानै दायो आङो आगै मोन्दांथिनिफ्राय मा दख'ना लाबोदों बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनोसै गांसेल' लाबोदों ओमफ्राय ब्लाउस लाबोदों आरो आं सुनोबो नागिरखादों बेखायनो आङो दिन्थिखानोसै नै बेखौ लाबोदों आं लोगोफोरनो सान्दुंजों मोदानबाय नै बेबायदि कालार लाइट कालार नङा आरोना नै बिदि मा होनगोन बेखौ ग्रे कालार बेखौ लाबोदों आङो दाम खमनिसो लोगोफोर दाम गोसानि बायनो हाया ब्रेन्डेड दख'ना गाननो हाया ओमफ्राय नै बियो फास्राया सायायाव लानानै दिन्थिनोसै आं सान्दुङाव बोरैबा नुदों नै बेबायदि आरोना बिदि कालारा बिदि ग्रे कालार ओमफ्राय बे दख'नाया नै ओमफ्राय ब्लाउस लानानै फैदों ब्लाउसखौबो देखायनोसै आङो देखायबाय नालाय देखायथारनोसै आरो ब्लाउसआ नैबायदि ब्लाउसआबो दामथारहाय जि मोजां दामि दं ब्लाउस गांसेयानो 700 गाहाम आं 700नि ब्लाउस गाननो हाया लोगोफोर ओमफ्राय नै बेखौ लाना फैदों आङो बेबो 350आनो लाबावदोंसो बे गांसे ओमफ्राय जोंनाव ओजोंहाय चिराङाव बेबायदि मोनखाबाय आङो मोनो खोमा आं बारा बिदि गिदिंनायबो जाया नालाय बेखायनो नुवाखै बायफेराखै बे गांसे ओमफ्राय सुहोनाय नालाय मोजां जायो गाननो आं मोजां नुदों आरो बेलेगफोर गाननायखौ ओमफ्राय नैबेबो बिदि गांगब गोनां आरो मोजां नुनानै लाबोबाय आङो बुहुत गानबाय मानसिफोरा आंहा दासो ओमफ्राय नैबे गांसे बेखौ आङो बिनानावनोसो लाना फैदों गांसे बे कालारखौ बिराद मोजां मोन्दोंमोन आङो खिन्थु आंनो जानाय गैया गांनै गांथाम गांब्रै ब्लाउस लानानै फैदों दा बेफोरखौ आङो सुस्र'नानै होनोसै सुवाबा गाननो बोरैबा मोनोना गोदानबाबो बेनिफ्राय नैबे दख'नाखौबो बेखौ मालाय बिनानावा बिमानो आइनो बायना होफैदों आंहाथ' बायना होफेरा आं बिमाबाबो दख'ना बायना होनो हानाय अकात गैया आंनाव लोगोफोर दासिमबो मोनबा आंनोसो नांगौ फेरनो हायाखै आरोना दासिमबो दा बेखौबो सुफानानै होनोसै आङो माथो खालामनो ना लोगोफोर आंबो बेकार मानसि जाहैबाय
मा उपाय जेबो गरसे गरनैबो खामायनो हानायनि जेबो लामाबो गैया बेखायनो आंनि नांगौखौनो आं लाजोबनो हाया आंनि नांगौ नै दाथ' आरो फिसाजो मोनबाय बिराद प्रब्लेम साख्रि हासबेन्डआ साख्रि मावोबाबो आसलते लोगोफोरना साख्रि मावनाय हौवा मोनोबाबो निजे एक्सट्रा जुदि इनकाम गैयाबा खुनु नोंनि नांगौखौ माने साक्सेस खालामनो हाया दै मोनफुंनो हाया बुङोमोन ना मानसिफोरा हौवाया साख्रि मावनायबानो जायो हिन्जावा न'खर बेंनांगौ मानांगौ बेबायदि बुङो बिदिजों सोलिनो हाया माने गोदोना गोदो थांबाय दानि जुगा बिदिजों सोलिया लोगोफोर आंनिबा आरो आंनि मथे हिन्जावफोराबो माने खामायनांगौ एक्सट्रा इनकामखौ नांथारगौ हौवाफोराल' जे हाबा जायैनि सिगां फैसा इनकाम खालामना लानांगौ बे नङा हिन्जावफोराबो एक्सट्रा इनकामखौ खालामना लाखानांगौ आरो आंनिबा दासो आङो हाबा जानानै आं बुजिबाय मिथिबाय सिख्ला समाव पुरा उदाङै बिमा बिफानि सायाव जाबाय गानबाय जोमबाय साख्रियाला हौवाबाबो गासिबो नांनायखौ सुफुंजोबनो हाया ओंखायनो जों हिन्जावफोराबो हाबा जायैनि सिगां गरसे गरनै बुथुमनानै लाखानांगौ बिनि उनावसो हाबानि खोथाखौ साननांगौ आरोना आं होमबा लोगोफोर आङो मैयानि जोङो बाजाराव थांनाया बेखौ एसे क्लिप्स लादोंमोन आङो जिहेथु आगै मोन्दांथिनि दखानाव फार्स्ट टाइम थांदों हिसाबै आङो एसे भिडिअ लादों आरो बेखौनो आङो बेयाव एड खालामना होफानोसै ओमफ्राय मोजाङै भिडिअ लानो होननानैबो लायाखै दे आङो बे आगैखौ ओरैनो जास्ट फट' खेबदों ओमफ्राय भिडिअखौ आं ओरैनो लादों आरो गावबो फनाव बेस्थ' थाबायना ओमफ्राय दखानाव जों थांनाय लोगो लोगो कारेन्टबो थांनानै होबाय बेखायनो आगै मोन्दांथिनि दखानाव थांनायखौ नोंथांमोना नायदो बे ब्लगनि गेजेरजोंनो देखायनोसै आं लोगोफोर दख'नाखौथ' नायबाय लोगोफोर नायै आंगायलायबाय आंगायना दा ब्लाउस नायबाय ओमफ्राय कारेन्टआबो थांना होबाय नै खोमसिसो जाबाय जों फैनानै कारेन्ट थांगारगारबाय ओमफ्राय आगै मोन्दांथिया नै फुरा फनाव बेस्थ' आरो ओमफ्राय जों दख'ना बासिगासिनो माने दहायनिफ्रायनो बासिगासिनो दं ओमफ्राय आं ओरैबायदि कनफिउस जायो माखौ लानांगौ माखौ मानांगौ माने गासिबखौबो मोजां नुजोबो आरोना ओमफ्राय माखौ लानांगौ जायो आङो लास्टाव आं नैबेखौ मा होनगोन बेखौ ग्रे कालार होनगोन ना स्टेल कालार होनगोनथाय बेखौ फसायबाय आङो फसायनायाथ' गासिखौबो फसायो ओमफ्राय बेखौनो लानोसै सानबाय आरो आङो ना सोरबा सासे बेखौबो मोजां नुदों दे होनग्रा थानांगौ आंनो बिदि होनग्रा थाबासो जायो आरो आंनो बिदिनो जायो आङो माबा मोनसे जिनिस बायबाथाय बिराद कनफिउस जायो दा लाबाय आरो लानानै फैबाय ओमफ्राय आगै मोन्दांथिया फुरा फनाव बेस्थ' जों दायो फैनानै बेंकआव फैबाय बिनानावा बेंकआव हाबनो होननानै ओमफ्राय आङो भितराव हाबहैयाखै आरो नैबेखौ आङो फुख्रि ना मा साननानै नायफैबाय एक्सुवेलि फुख्रि नङा बियो दैमासो आं आगोलनो मिथिखागौ थेवबो बावगारलायदों आरोना आङो ओमफ्राय नै दा आं बाहेरायाव थानानै नेगासिनो बेयो एटिएम सिङाव दंहैयो आं हाबहैलायासै बिराद भिरबोना लाइन जालायनाय दा जोङो बेंकनिफ्राय फैबाय फैनानै बाजाराव एसे हाबनोसै आरो नायनोसै जेबोथ' बिदि बायला होमबाबो ओरैनो एसे नायनोसै आरो बाजारखौ ओमफ्राय बिनानावा बेग नायनो होननानै नैबेयाव बेग दखानाव हाबहैबाय जोङो बेग लानो जि सोग्रा सुइटारफोरासो मोजां फैदो नामाफोरा सुइटारफोर होनदां सालबारि बाजार बेयो लोगोफोर दिनैथ' बाजारबोमोन नालाय बुधबार बाजार बेयावनो थांदोंमोन जोङो ब्लाउस मोजां दं खोमा बाजार जाना फैबाय बिनानै मा लाबोखो दख'ना लाबोबाय ओमफ्राय गामसा गस्ला बिदिनो फिसा बायना लाबोबाय दायो जोङो थांगासिनो दं नै सासे नै कलेजाव थांनायाबो ग्रोब जाबाय गथ'खौ गारना फैनानै गोसोखांगासिनो आंहा फिसाजोखौ जेबो जालायासै नोङो न'सिम थांना फैबाय गालांफेराखै नालाय बिदि गोजानाव गालांफेराखै जेबो जालायाखै ओरैनो फैबाय मेथाइ जानो रुपयाव जाहैनांगोनलै दा जोंना पार्सेलबो सफैबाय नै दा खेवनानै नायाखै दा न'आव मोनहैबासो खेवनानै नायनोसै एकदम थाबथानाय नङा खोमा दा न'आव थांनानैसो खुलिना नायनोसै पार्सेलानो सालबार रुपयाव फैयानो एकदम मारायावसो थांनानै लायनांदों माबायदि फैदोंबा
पार्सेला जाहैबाय फिसाजोनि लोगोफोर बे थाबायग्रा वालकारा बेखौ बानायदों आङो ओजोंहाय थानायावबो बानायदोंमोन ओमफ्राय बिदिनो केनसेल जालांदों आरो ओमफ्राय उनाव बायनायाव जोंनाव नैबेबायदिखौ मोननो नागिरा बे गुना बायदि आथिं फिसा फिसा बेखौ मोन्दोंमोन आरो बायदोंमोनबो ओमफ्राय लास्टिं जाया गैया थाबनो बायबाय ओमफ्राय गथ'आ जोंहाना एकदम थाबायनो नागिरबाय थायो ओमफ्राय थाबाय होबाथाय सिं सायोना बेसे गंना थाबाय होनो ओमफ्राय आरो नैबेखौ खालामबावबाय आङो बिनि सिगांबो खालामखादोंमोन आङो गंनै बे गंनैयाबो केनसेल जालांबाय ओमफ्राय बेबो फैबावाखै आरो ना खाथियाव फंबाय मोना बागमारायावसो थांनानै लायना फैदो गिदिर जिनिसखौ लाबो आङो बेखायनो केनसेल जालांनाय खोमा ओमफ्राय नै दिनै लायहोथारबाय आरो आङो गालां जादों नोङो फुंखायासो खालामनांगोन बिखौ खालामखादों ना दखाननिफ्राय लोगोखौ नुदों लोगोखौनो नै लांफांफा नोङो सानाव फैद' बेसेबा गोबाव थाबाय गालां जाबाय सोरनो ए फैद' नै बिफायाबो ए इदि थालायो इसानाव थांफायो होनना खिथादों उखैयाखै फैदो